हेल' फ्रेन्ड जों दा भुटान बर्डाराव फैदों आरोना भुटान मेला होनना बुङो बेखौ जों दा गासिबो नैबे साहा बागान एरियाव दङ 45 बिगा दाग बेयो दं साहा बागान एरियाव दंफैयो आरोना नै इहाय गासिबो फैजोबदो आंजों लोगोसे बेरायफानो दा भुटान मेला नायनो होनायखाय फैदोंमोन आरोना दा भुटान मेलायाथ' गोजान दंबावो नै बिथिं थांबा डाइरेक्ट भुटान गेट मोनो बिराद गोजान आरोना जों इहाय थांनाय जाबा थांसिगोन थांनाय जायाबा थांला ओमफ्राय नै इथिंहाय भुटान मेला डाइरेक्ट मोनहैजोबो ओमफ्राय नै बिदि बुहुद बिराद साहा बागान गिदिर आरोना बे जाला मेला जायगायावलाय मा फटक साफायनो गोदाव सोराव नै बेस्राफोरा ओरैनो फैफालाबायनानै खस्थ' मस्थ'नो बेसेबां थाबायबावनो थाबाय आथिंआनो जामजोब्बायनो ओमफ्राय दा नै बिदि जों ससे ओरैनो ससे बेरायनो थांगोन आरोना नै बिदिबो थांगोन इथिंबो थांगोन जों गासैजोंबो थांगोन जोङो दा दसे ओरैनो जास्ट देखायगासिनो आरोना नोंसोर माबायदि जायगाफ्रा थारमाने बिराद गिदिर आरोना बे साहा बागाना बिराद बायदिसिना जिब जुनारफोर थायो मैदेरफोर फैसिगारो दा मैदेर फैथ'वाखै दिनै हरावसो फैदोंमोन मैदेरा मोजां जायगाफोरा एसे गेजेर गेजेरावसो दंमोनलै आं दा लामायाव थानायखाय बहाथो मोजां जायगा नुबावनो जाखिनि नायदो बेखौ नायनानै थादो नोंसोरो नै फटकनि दावराव इसोरो जायगाफ्रालाय बारा मोजां नङा आरोना जास्ट ओरैनो बेरायसाबनो फैदो आरोना दै गनायाव एसे मोजां नुगोन बायदि मोनदों आं जायगाखौ बे थांनि र' दै गनायाव नै फिनज्रा बारसो आरोना दैया बे थांनो नागिरदों आरोना जोङो जायगायाबो डेन्जार दैबो मोननो थाङा आरोना बे जायगाया जायगाफ्रा सुन्दुरि आरोना मोजां जायगाफ्रालाय बेहाय साहा बिलाइ फेक्ट'रि लाबोयो आरोना नै बागाननि गासैबो नै फेक्ट'रिया जमा जाजोबो सापात बानायो भुटाननि लामाया मोनबाय ओइ बे ससेयाव थांबानो भुटाननि लामाया मोनबाय आरोना दिनैसो गारि खारो भुटान मेलाया ओइ ससेयाव मेलायाव थांनांगोन दाथ' बिराद गोजान जायो मेलाया दा थांथ'ला सापात दंफाङा फांसेयानो बिराद गिदिर आरोना गासैबो बिराद डेन्जार मोनसेयानो वर्ल्ड रेकर्ड नाम लाखिनाय आरोना बे सापात दंफाङा फांसेयैनो बिराद गिदिरखा